बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय दिमाकुसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो साबायखर जासियो। थांनाय गोलाव बोसोर जोंनि गेजेराव सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनायाव बे दिमाकुसि ओनसोलनिफ्रायबो गोबां बीर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जालांदों। बिथांमोननि मुंखौ अरायसम सिबिनो थाखाय आरो अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय मोनसे बेबस्था खालामनो थाखाय दिमाकुसि ओनसोलनि आगुनि एबसुनियानो होन बा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे गेलेनायखौ जागायजेनदों दिमाकुसियावहाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप होननानै। आरो देग्लाय बियो 26 बोसोर आरो देग्लाय 26 बोसोराव दिनै 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा फाइनाल गेलेनाया जागासिनो दङ चिरांदुवार आरो शिलंनि मोनसे टिमनि गेजेराव। जोबोद मोनसे गोजोनथाव बा बाख्नायथाव मोनसे गेम बेहाय जादों। गोबां रायजो राजाफ्रा बेहाय फैदों आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय 11था गासै मेजर गेमखौ जोङो सालायो, गोबां नङाब्लाबो 5 लाख आरो नैबे दिमाकुसिनि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापावबो जोङो 5 लाख बोसोरै हरनाय जायो। बिथांमोना बे 5 लाखजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो माखासे सुंथागिरि बिथांमोननिफ्राय मददथि लानानै बे गेमखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो खुङो। 100 गेलेगिरि बिथांमोनखौ फुटबलल' नङा गुबुन गुबुन गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो 1 लाख रां होनानै बिथांमोननो थाखाय जोङो रांखान्थि अनसुंथाइ होनो थाखाय जों थांखि लानाय जादों। आरो जिहेथु जोंहा गेलेग्रा फोथार एबा गेलेग्रा फोथार इनड'र स्टेडियाम जायखौ जोङो बुंदों बेबो गैया, दा बेखायनो जोङो बिर सिलागां बसुमतारिनि मुङाव समस्थिनि 40था समस्थियावबो एबा बिटिआरनि 40था समस्थियावबो दानि जोङो गंफा गंफा 5 कौटि रांनि स्टेडियाम जोङो लुनो नागिरदों। गिबि जोङो 6 जायगायाव मोनद' जायगायाव जोङो बे रुरेल स्टेडियामखौ जोङो लुनो थाखाय फोसावबाय। रौता, तामुलपुराव गंनै, बरनगर आरो दारकुसि, चिराङाव रुनिखाता आरो क'क्राझाराव चन्द्रपारा, बे मोनद' जायगायाव जोङो बे रुरेल मिनि स्टेडियामखौ लुनाय जादों। आरो बड'लेण्ड ओनसोलाव जिहेथु गेलेगिरिनि आंखाल गैया, थुलुंगागिरिनिबो आंखाल गैया आरो बिथांमोनखौ जोङो सरकारनिफ्राय माखासे हेफाजाब जोङो होनांगौ। दा बेखायनो गासैबो इभेन्टखौ फुटबलल' नङा गासैबो इभेन्टखौ जोङो मोजाङै दैदेननो थाखाय मोजाङै सहाय बा हेफाजाब होनो थाखाय जोङो मोनसे पलिसि बा सोलोजों बानायनो नागिरो, जायखौ जोङो बड'लेण्ड स्पर्टस डेभेलपमेन्ट बर्ड बे दानानै जोङो बे गासैबो गेलेनायनि थाखाय बा गासैबो गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जों मोनसे पलिसि एडपसन खालामगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों गासैबो जोंनि सरकारनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायथ' निस्सय थागोन। आसाम गभर्नमेन्टआ सिगाङावनो फोसावखानाय दङ जे बिटिआर जायनो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलावहा मेडेल मोनो बिथांमोननि थाखाय साख्रि होनाय जागोन होननानै आसाम सरकारनिफ्राय बे बुंखानाय जादों। आरो जों बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा इयार अफ the player एबा बोसोराव सासे साबसिन गेलेगिरिखौ जोङो सायख'यो। लोगोसे नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव गेलेगिरि जायफ्रा बान्था मोनबोयो बिथांमोननो जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जा बेबस्था दंखायो, बेखौ जोङो खालामो। आरो जोङो खम समनि गेजेरावनो जोङो मिसन लानो नागिरदों, जिहेथु 2036 मायथाइयाव अलिम्पिकआ इण्डियायाव जागोन होनना जों मिथिदों। भारतआव 2036आव अलिम्पिक जागोन आरो बिनि सिगाङावनो 2029आव इयुथ अलिम्पिक जागोन। दा बे इयुथ अलिम्पिक आरो बे अलिम्पिक गेमाव जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे बान्था मोनो, मेडेल मोननो हायो, बेनि थाखाय जों अलिम्पिक मिसन मोनसे पलिसि लानानै खामानि मावनो नागिरदों।